लोगोफोर वेलकाम बेक टू माय इउटुब चेनेल जसनाम्बर मक्रियासिन नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव गोसो गोथारजों बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङै दं लोगोफोर आं दिनै फिसाजोनि रुमावनो दङ दिनैबो न'आव थांनाय जायाखै बेनिफ्राय आङो माबायाव रिभार फ्रन्ट पार्कआव एसे बेरायनो होननानै फैदों बे गोदान पार्क खुलिनाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननो आं मा मा नुयो दिन्थिहरजोबनो नाजागोन बेनिफ्राय फैदो बिदिब्ला जों नोंथांमोनहाबो आंनि बे पार्कखौ नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायफादो जानो ब्रह्मपुत्र फास्टा बेलाय लोगोफोर बिराद मोजां बानायदों बेनिफ्राय सानाव फैबा जों साबसिन नुगौमोन बेनिफ्राय जों दा हर जाबाय हर जाबाबो जोङो एसे नायनो होननानै फैथारबाय बिराद गोलाव माने ब्रह्मपुत्र दै जिं बानायदों आरोखि बेखौ ओमफ्राय नोंथांमोनहा हयथ' सोरबाफोर नुफेरबायदोंबा नुबायबो जानो हागौ बेयो गोदान बानायनाय बिराद गोलाव बेनिफ्राय नाय लोगोफोर बेवहायनो गथ'फोरनो ओरैनो दामनाय देनाय दामनो मजा लानो थाखायबो माबा बानायनानै दोनदों दामग्रा इन्सट्रुमेन्टफोर नायहर लोगोफोर ओमफ्राय फैनानै ओरैनो बेफोरबायदिनो दामनो इन्जय खालामनो थाखाय गथ'फोरनि गेलेग्रा बानायनानै बहाय दोननाय जादों गेजेराव नै बेबायदिनो जिङाव गासिबो फुल गायजोबनाय जादों बेनिफ्राय ओरै नाय नै गेजेराव बेबायदि जिरायनो थाखाय इन्जय लानो थाखाय जिरायग्रा ओमफ्राय बिनिफ्राय नै समायना रमायना बिफांफोर गायनानै दोननाय जादों खन्द' बेयो गासिबो गायनानै गालांजोबनाय आरो बेहाय जिरायनो हायो गोसोबायदि थाबायनो हायो बिराद मोजां पार्कआ बेनिफ्राय आं दिन्थिनि नोंथांमोननो आरोबाव नै नाय लोगोफोर नैबे जाबाय ब्रह्मपुत्रनि जिं बे बेरा होनाय बेनिफ्राय नै बे बिराद गोलाव मानसिफोर जिरायनो थाखाय बेरायनो थाखाय बेखौ पार्क मोनसे बानायदों बेनिफ्राय नै नाहर लोगोफोर ब्रह्मपुत्रनि गाहायाव बे ब्रह्मपुत्रनि रुगुङावनो नै दैखौनो नुहुरबाय हनै मबाइला बोरैबा गलांबाथाय जारला जागोन आंहा बेनिफ्राय उमानन्द हाजोआ बैनोमोन दा बै नुहुरबायना लोगोफोर गेजेराव एसे खोमसिखाय नुहुरला लुनदुन नैबे गासिबो दै गोजा बे जाबाय ब्रह्मपुत्र दै उमानन्द हाजोआ बैनो गेजेराव एसे थिफौखौ नुहुरनाया हनै बेनो लोगोफोर बेनिफ्राय फिसाजोमोनहा बोरैबा गालांनानै थांबाय आंखौ नागिरलांसै आं जों अनलि रुमाव जिराय थानो बानानै माने एसे इन्जय खालामनो होननानै माने इभिनिं वाक बायदि इभिनिं वाक खालामनाय जाथोंसै होननानै रुमाव थाबाय थानो बानानै जोङो बेहाय फैबाय प्लास गोसोखौबो बिराद मोजां मोनो आरोबाव नै दिन्थिनो गथ'फोर गेलेग्राबो दं लोगोफोर नाहरदो नै गेजेरावनो गथ'फोर गेलेग्राबो दं बुरजाथार गेलेग्राफ्राबो गथ'फोरखौ बिराद गेलेफैदों लोगोफोर आं बेयाव फैनाया सेथि बेनिफ्राय टिकेट लायो ना लाया आं मिथिया दिनै खिन्थु जोंनिफ्राय लायाखै बेनिफ्राय सामफ्रामबो लाखायासो नामा आं मिथिया आरो लोगोफोर बेनिफ्राय जों ओरैनो टिकेट लायालाबानो जोंखौ हाबहोदों बा गासैखौबो टिकेट लायालाबानो बयखौबो हाबहोजोबदों लोगोफोर आंना फिसाजोफ्रा बबेथिं थांखो नागिरलांनोसै आं बबेथिं थांखो बिसोरलाय नै लोगोफोर नाय बेसे गेजेर मोजां फुल गायनानै दोनदों
बिराद मोजां मोनो गोसोखौ गोलावथारहाय आयौ बिराद गोलाव बेवहायबा मा खालामदों अ मेथाइ खनग्रा आरोबाव नै थाबाय थाबाय फैनानै आरोबाव बिदि नैबे हाग्रा मानसि रावबो गाखोनाय नुवाखै नै ओरैजाय गासिबो सानाव फैबा बांसिन माबा नुगौमोनहाय साबसिन नुगौमोन बै ब्रह्मपुत्रखौथ' दिन्थिहरनोनो हायाखिसै लोगोफोर नै बेबो मोनसे गेट खोमाहाय हनै बेबो मोनसे गेट दां नाथाय जों बैजोंसो हाबदोंमोन आरो बेसे गोजान थांबावगोन थाबायखौनो हाला माथो लोगोफोर नाहरनाय जाहाज लाखिनानै दङ सानबा बिराद मोजां नुगौमोन नाथाय जों हरावसो सफैनाय जाबाय सानाव बिराद मोजां नुगौमोन ना ओइ बे हाजो गोजाना नै बेजों गाहायाव थांनानै नै नदियाव दैयाव थांनो हायोमोन नै जाहाजफ्रा लाखिनानै दं लोगोफोर बिराद जाहाजफोर लाखिनानै दङ दा जों बिराद गोजान थाबायबोबाय जों थांसै लोगोफोर गोलाव इभिनिं वाक खालामनानै जों दा ओंखारबोफिनबाय दा जोङो हाथाय खालामनो होननानै बुंदों फिसाजोमोनहा दा हाथाय खालामनाय जायो ना मायो दा नोंथांमोननो आं बेखौबो दिन्थिहरगोन दा नायहर लोगोफोर भिडिअ खालामनाय टाइम सोलायजाया आंना थौ माबाथौ नै गेट मोनफैबाय लोगोफोर बेनिफ्राय जोंना हस्टेलना गेटआ बन्द' जालाय लांसिगोन खोमाहाय गेट मोनफैबाय नै गेटनिफ्राय जों ओंखारफैबाय बेनिफ्राय जों दा हाथाय खालामनो एसे थांनोसै जों लामायाव सफैबाय लोगोफोर नै दा लोगोफोर जोङो पार्कनिफ्राय ओंखारनानै एसे हाथाय खालामनो सानदोंमोन नाथाय हर जानायखाय मैगं माबायानो बन्द' जाजोब्बाय बेनिफ्राय जों दा थांनोसै जोंखौ लांनो नेगासिनो दंफैखायो जोंनि गारिया जों दा थांगासिनो दं लोगोफोर बेनिफ्राय आंबो दिनै आंनि भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनहा आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो दा दिनै आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय थौ माबाथौ गारिया बहा दंनो हा फैद' माबार फैद' गारिया बहा दंनो